जावै सोरनखौ नोंनि बाबाजों आरो नोंनि आदैजों पुलिस केस होबायनो। मोजाङानो जादों, जोबोर मोजाङानो जादों। बे सैतानखौ बेबायदिनो खालामनो नांगौ। बेखौ दाबायदियाव थैबाय होननानै खोनाब्लाबो बिनि थाखाय आंनि मेगननिफ्राय थोबसेबो मोदै गनाय नङा। सानथाराखैमोन आङो बियो जे आंनि फिसाखौ बेबायदि खालामगोन। उदखारि गोसोनि मानसि बियो, मोजां मानसि नङा। बे हौवाखौ आङो थैनानै थांब्लाबो आंनि हौवा होननानै गनायनानै लानो हानाय नंला आङो। आरो आंनि फिसाखौबो बेनो नोंनि बिफा होननानै माब्लाबाबो सिनायथि होआ आङो। आंनि फिसाखौ बिनि सायायावनो लाङा आङो। बे गथ'खौ मोननोनो बेसेबां खाराव माराव जादोंमोन आं। आयै, बे गथ'खौ सोरनि थाखायथो लादोंमोन? रोनि आंनि, जों सानैनि न'खरनि थाखायनोथ' लादोंमोन। गथ' गैयाब्ला जोंनि न'खराव सान्थि फैनाय नङा होननानै सानदोंमोन आं। जोंनि सोमोन्दोआ बायलांगोन होननानै सानदोंमोन। बेनिखायनो जों सानैनि सोमोन्दोखौ अराय समनि थाखाय गोग्गोमै आरो गोथारै लाखिनो थाखायनो बे गथ'खौ लादोंमोन, सिमां नुदोंमोन। नाथाय बेथ' गासैखौबो उल्थासो खालामजोब्बाय। इसोरा हौवा फिसा होबाय आंनो, जोबोर मोजां मोनबाय आं। इसोरखौ धन्यबाद होयो आंनो हौवा फिसा होनायनि थाखाय। आयै, गोबां बिमाफोरा बुङो, जायफोरा हौवा फिसा मोनदों बिसोरो बुङो हौवा फिसा मोननाया दबथायनो हायाब्ला जोबोर फस्थायनाङो सानसे होननानै। बेथ' नंगौ आइ। हौवा फिसाफोरा हिन्जाव फिसाफोरबायदि जाथारा। बिसोरनि थैयानो आलादा। बिसोरो जोबोर दुस्त जायो। दुस्तआनो जाथों, जियानो जाथों, थेवबो आंहा जेबो अरजानाय गैया। गोबाङानो बुङो हौवा फिसाफोरखौ बिमाफोरा दबथायनो हाया। बिफाफोरासो हायो, बिफाफोरखौसो गियो। नाथाय आंनि फिसाखौ आं बेबायदि जाहोआ। आंनि फिसाखौ जि दिननिफ्राय बियो मामा होननानै बुंजेननो रोंगोन, बै दिननिफ्रायनो बिनि मेलेमाव आं गियाननि बाथ्रा सोगोन। बे गथ'खौ आङो 20 बोसोरसोल'सो फुसिनो नांगोन। बिनि बेमार आजारनिफ्राय लानानै गाननाय जोमनायनिफ्राय, जानाय लोंनायनिफ्राय, लेखा फरा फोरोंनायनिफ्राय 20 बोसोरसिमल'सो खरसा होनो नांगोन। मालाय बिनि उनाव गाव फिसा फेला सरकारनि नङाब्लाबो प्राइभेट साकरिफोर मावगोन। साकरिफोर मोनाब्लाबो मालाय हाजिरा मावनानै जागोन। थेवबो बिनि उदखारि बिफाखौ आंनो नांला। बि जेलाव थांबाय होनदोंना, जोबोर मोजां मोनबाय। थैजासिम जेलावनो थाथोंसै बियो। इसा, नोंनि साननाय आरो नोंनि थांखि गासैबो थिगानो आरो बेबायदिनो जाफुंथों। नाथाय इसा, नोंहा मान बावनो गोनां दङ। बे गथ'आ दावखानि आखायाव नङामोनब्ला, दावखाया गोथाङै लाखियामोनब्ला, दावखाया जाहोआ लोंहोआमोनब्ला दिनै बे गथ'खौ नों मोनबोनाय नङामोन। दिनै दावखानि जुगेदि नोंनि गथ'खौनो मोनफिननो हादों। बेनिखायनो नोङो दावखानो मान हो आइ। नोंगौथ' आरो नायै जागोन आयै। आंनि फिसालाखौ लानानै आङो दावखानि न'आव सानसे थांगोन आरो बिसोरखौ मान हैगोन। इसा, हा? माथो दावखामोन? आरे, नोंसोरनि खोथाखौनो रायलायबाय थादोंमोन। हरखाबनो फै जिरायफै। खबर गैया दबर गैया, हरखाब माबा खौरांमोन? इसा, जाफुंखौ दावखाया खनसे नायनो लुबैदोंनो। थानो हायैयाव बियो नायनो फैथारदों। अन्नानै इसा, जाफुंखौ दावखानो खनसे दिन्थि। दावखा, जाफुङा देरबायानो। आं लिंहरनि। जिरायनानै मोजां रायलायबानो जाबाय। दावखानो फिसालाखौ लोगो हमहोनाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन? बोरैबा जुदि दावखाया आंनि फिसालानो बायदि खोथा थुनानै होयोब्ला, नोंनि बिमाया आंसो मासो होननानै बेफोरबायदि खोथा बुंनानै जुदि आंनि फिसालाखौ आंनि बिखानिफ्राय गोजान खालामोब्ला, खालामनोबो हागौ।
गिनायसो मोनबाय। रायलायोब्लाबो आंनि नोजोरावनो रायलायहोगोन आं। लिंहरदो जाफुंखौ, आं जोबोर नायनो गोसो जाथारबाय बिखौ। जाफुं, आबौ सना, फैलाय फै, नै आन्टिमोन नोंखौ नायनो फैदों। जाफुङा उन्दुदोंसो नामाथाय आयै? थाथों उन्दुनो हो बिखौ। सिखारबाय जानांगौ दाहालागि, हनै दाउखाया नायनो लुबैदोंनो, नायलांथोंसै बेसेरा। औ इसा, आंनि बिहामजोआ सानसे समाव गावनि गोरबोआव गावनि फिसा बायदि बोजबना लानायमोन नालाय, दा बेसेरा बियो नोंनो गथायना हरखांनायनि उनाव दाबोसिम जानो लोंनोनो हायाखै, बेखौ गोसोखांबाय थानानै दा बेखौ खनसे नायनो होदो। आबौ जाफुं, मा खालामदों नों? फैलाय आबौ जाफुं, नै आन्टि नायनो फैदों नोंखौ। सोरांसि, जाफुं नामखौ आंनि अननायजों आं दोनदोंमोन, दाबो जुदि नोंसोरो जाफुंखौनो दोनदोंब्ला जेबो नङा, नाथाय सानसे समाव आंबोथ' जाफुंनि बिमामोन ना। अन्नानै जाफुंखौ आंखौ बिमाखौनो लिंनो हो, बेखौ आं जेब्लायबो फिसा महरै अनगोन, फिसा महरै नायगोन। अन्नानै आंखौ मामा लिंनो हो जाफुंखौ। दाउखा, आन्टि होनना बुंनायालाय माथो गाज्रि? जाफुंनि बिमाया आंल'सो, बियो आंखौल'सो मामा होननानै बुंगोन। हाय सा, मानोथो बिदि बुंखो नोंलाय? बिमा लिंनायालाय माथो जानो? बिमा लिंनाया जोबोर मोजांनि बाथ्रासो, बे मोनसे सोमोन्दोसो, माथो जाखो नोंहालाय? नाङा आयै, बोरैबा जुदि दाउखाखौ बिमा लिङैनो सानसे जुदि आंनि फिसालाया बिजों थाङोब्ला? बिदि नङा इसा, खालि सोमोन्दोखौल'सो। आं बेखौ फिसा होननानै सानो। बहाथो दाबो फैयासै माथो बियो, आं बेखौ जोबोर नायनो गोसो। आबै, नों आंखौ गाबज्रिदोंमोन? औ जाफुं आबौ, नोंखौ गाबज्रिदोंमोन, हनै नोंखौ नायनो फैदों। बाबा जाफुं, हाबाब, एथ'ग्राब गिदिर देरबाय नोङो, नों एथ'ग्राब समायना जाबाय, नों माब्लाबानो थाबायनोबो हाबाय, रायलायनोबो हाबाय। मामा, बिसोरो सोर? आं बिसोरखौ सिनायाखै। बाबा, आन्टि, बैखौ नों आन्टि मोनो, आरो बेखौ आबै मोनो। नङा जाफुं, नोंनि नामखौ आंनो दोनदों जाफुं, आरो आं आन्टि नङा, नोंनि मामा। आंनि जाफुं नामखौ नों दोनदों? आंनि मामाया नों? बिदिब्ला बियो सोर? मामा, बैबो आंनि मामा, नोंबो आंनि मामा, बिदिब्ला आंहा मामाया साबेसे? दाउखा, ओंखारलांदो नों बेनिफ्राय। आंनि फिसानि मेलेमाव बेफोरबायदि खोथाखौ सोनानै दाहो। आंनि फिसानि बिमाया सासेल', आंल', नों बोरै जानो हागौ? दाउखा, बै समाव नोंनि खांनाय बानाय फेदेरनायफोरखौथ' आं नोंखौ हाजासे थेंकिउ होनानै फैखाबायना, दिनै बे खोथाखौ नोङो मानो आंनि फिसानि सिगाङाव बुंफैखो? बे फिसाहा रावबो गैया आंनि अनगा, बे आंनिल' फिसा, आरो बिनि बिमा आंल', नों जानो हाया, ओंखारलांदो नों। इसा, अननायजोंसो सोमोन्दो लादों, बेबायदि मानो बुंखो? इसा, नोंखौ बुजिनानै आङो आंनि आखाइनिफ्राय नोंनो दान हरफिनदों, नाथाय नों दिनै मोनबोखांनायनि उनाव नों बेबायदि मानो बुंखो? आं जुदि अननाय गैयामोनब्ला बे गथ'नि सायाव, आरो नोंनि सायाव अननाय गैयामोनब्ला बे गथ'खौ आं नोंनो हरफिनालासे थानोब्लाबो हायोमोन, नाथाय नों दिनै जिफोरबायदि आखल खिन्थिबाय, नों मानो बेफोरबायदि आखल खिन्थिखो? बे गथ'नि बिमाया आंबो, बे गथ'आ जुदि आंनि आखायाव सफैयामोनब्ला नों दिनै बे गथ'नि महरखौ नुनायानो नङामोन। आनै, नायलाय दाउखाया माबायदि? आनै, दाउखाखौ लानानै थांदो, आरो जाफुं, नोंबो न' सिङाव थांदो। जाफुंजों आं हारसिङै दसे रायलायनो लुबैयो, बेनि थाखाय आं माखासे जानाय लोंनाय लाबोदोंमोन, आं जाहोनो हास्थायदोंमोन। बिनि मोदोमाव, बिनि खावलायाव खनसे बिलिरनो आं गोसो जादोंमोन।
मोजां मोनासै नोंनि फंसेबो बाथ्राफोरखौनो। बिहामजो दावखा, थौदो थौ थांनोसै। मालायनि न'खरखौ असान्ति खालामना होनो जोंहा जेबो पावार गैया। थौदो थौ। आयै, जोंथ' न'खर गरम खालामनो फैयाखैना। गथ'खौसो खनसे नायनो फैदोंमोन दा। दावखा बिहामजो, गथ'खौथ' नुनो मोनखाबायना। थौदो थौ। इसा, दिनै बे गथ'खौ मोननानै नों मानो एथ'ग्राब बाहादुरि जाखो? दावखाया नोंनो अननानै हरनायखायसो हरनायनो दिनै गथ'खौ मोननो हादों। हा, बे नायनो फैदों आरो अननायजों मोनसे सोमोन्दो लानो नागिरनायखौलाय नोंहालाय मानोथो एथ'ग्राब गोरा? मोजां मोनासै आं दिनै नोंनि बेफोरबायदि स्वभाबखौ। गिखांदों आं। बोरैबा बे गथ'खौ जुदि दावखाया गावनि होनानै लानानै थांफिनोब्ला आं बोरै हरनो? मा जादों बिमा फिसा माखौथो दावराव? नुवाखै जाफुंखौ लानानै दावराव दावसि? मानसि न'आव फैदों माबायदि रायलायनांगौ मानसिजों एसेबो रोङा इसाया। मा जाखो? जिहेतु जोंहा जाफुंनि सानसे समाव दावखायाबो बिमामोन नालाय, दा बै बिमा महरै बियो दाबो गावखौ बिमा लिंजानो हास्थायदोंमोन आरो बियो फिसा महरै अननाय होनो सानदोंमोन। नाथाय हनै जोंहा इसाया मा साननानै एथ'ग्राब दावखा बायदि गा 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 जाहरखो? आंनि फिसालाखौ आं सेनानै लाफिनजानो गिदोंबा बेनिखायनोसो आरो। गिबायगोनसो माखौबा। नोंनि साननाय बायदि गोसोब्ला दावखाया फिसाखौ नोंनो हरफिननाय नङामोन। थग्रोन बाग्रोन। मानसिजों गाज्रि मोनजानायसो जाबाय नोंनि आखला। नोंनि थाखायनो जोंफोर बिमाफ्राबो सानसे समाव मदद होजानाय नङा, लामा सामा नुब्लाबो रायलायजानाय नङा। दे, मानोथो रायबाय थाखो? बोरैबा सानस्लाबनो हायियाव जाफ्लांबाय। थांनानै निमाहा बिफिनोब्लानोथ' गासैबो जोब्बाय। दावराव दावसि जा दाजा। बै हिन्जावा आंनि नामखौ गावसो दोनदों होननानै लाबाय आरो आंनि मामाबो। बिदिब्ला आंनि मामाया साबैसे दङ? आंथ' मोनथिया। आं आबैनाव सोंगोन। आयं जाफुं, मानो हारसिं दङ नोंलाय? आयं, फैलाय फै, आं मोनसे खोथा सोंनो नोंनाव। आयं, आंनि मामाया साबैसे दङ?